बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं दिनै बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'निफ्राय नोंथांमोननो आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइनि मैखोम जे रादाब सुखु दुखु आरो बायदिसिना जाथायनि बेखौ फरायनो लादों। गिबियावनो नैबे इंखं बड'लेण्ड पेपार सानसेयारि बड'लेण्ड इंखं गिबियावनो जाबाय राजेन बसुमतारीजों बानजाय जानाय जौ टिभि सिरियाल। राजेन बसुमतारी जायो बे इंखं टिभिनि आरो सानसेयारि बड'लेण्ड इंखं रादाब बिलाइनि बिगोमा। बिथाङा मोनसे टिभि सिरियाल बानायनो मैया मुहुर खालामदों आरो जि शर्ट्स एपिसड नम्बर 1 नि बेफोरखौ मैया लाबाय। बे टिभि सिरियालनि मुङा जादों जौ। बेनि उनाव रादाबाव दङ सुबुं दारा साबजागिरिफोरखौ फोजोबस्रांनायनि थांखियै फाइखि सोरखारनि बुंथावै साजा। बे जाबाय म्यानमाराव दिनै दानथाम जाहैबाय जे आं सान सुकीनि जे गणतान्त्रिक पद्धतिजों सुबुं दारा खान्थिजों बिसायख'थियाव देरहानाय बेनि सोरखारखौ उदखार खालामनानै बोखारनानै दा गावसिनि सोरखार दादों आर्मिफोरा। बे आर्मिफोरनि हेंथायै दिनै रायजोफोरा जोबोर होसिख्रावदों, प्रटेस्ट खालामदों आरो बे प्रटेस्ट खालामनाय रायजोफोरखौल' नङा, खालामिफोरखौबो म्यानमारनि जुन्टा सरकारा गावग्लुंदों, बुथारदों, होखारदों, न' सावदों। बेनि उनाव क'क्राझार अभयाकुटि जाथायनि आन्दोआ सोराङाव फैबाय। इउएनएन जुन 17 क'क्राझार अभयाकुटि जाथायनि आन्दोआ आथिखालाव सोराङाव फैबाय। क'क्राझार पुलिसा साथाम गाहाय दायनिगिरिनि DNA आनजादनि थाखाय नमुना हरबाय। मख'नो गोनांदि दायनिगिरिया सानै राभा हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारखुमादोंमोन आरो उननि समाव गोथै सह'खौ बिफाङाव दिरुंजों आलायनानै गावनो फोथैना लानायनि महर होनो नाजादोंमोन। बे जाथायनि असिलायै दुलाराय राभा फरायसा आफाद आरो दुलाराय राभा साहित्य सभाजों लोगोसे गासै मोन 6 राभा माहारियारि आफादफोरा दुधनैयाव धरना खालामनानै दाबि खालामदों दि क'क्राझार आरो धेकियाजुलिनि जिनाहारिजों सिथारजानायनि दायनिगिरिखौ जिनाहारि खालामनानै सिथारनाय दायनिगिरिफोरखौ फासि होनांगौ होननानै सोरखारनि खाथियाव गोख्रोङै दाबि खालामदों। बिनि उनाव फैबाय लाभलिना बरग'हायनो आसाम सोरखारा 5 लाख रां अनसुंथाइ, बेखौ जोङो मोनबाय। बिनि उनाव फैबाय बकाजानाव 7 कौटि रांनि ड्राग्स हमदों। ड्राग्सनि हेंथायै कार्बि आंलं पुलिसनि मोनसे जाफुंसार अपारेशन लाख रांनिल' नङा। बे खेबाव कार्बि आंलं पुलिसा बकाजानाव 7 कौटि रांनि ड्राग्स हमदों। कार्बि आंलं जिल्लानि बकाजानाव सिग्रोमनानै खनसेयैनो 7 कौटि रांनि ड्राग्स हमनो हादों आरो बे ड्राग्सनि खामानियाव नांथाबनाय सानै आइजोखौबो हमनो हादों। बिनिनो सासे आइजोखौ मणिपुरनि आरो सासेखौ नागालेण्डनि होननानै बुंदों। सासेखौ दिदि होननानै मिथिनाय जायो। बिनि उनाव दङ
जे सानसेयारि बड'लेण्ड इंखंनिफ्राय बेखिनियानो। बिनि उनाव फैदो अग्रदूत रादाब बिलाइनिफ्राय। बेहाय दङ कर'ना परिस्थितित भारतीय रिजार्व बेंकर प्रतिवेदनत उद्वेगजनक तथ्य पोहरले আহিল। कर'ना जी थासारि बे थासारि समाव भारतनि जी रांखान्थि हालोद बे बेसेबां बायग्रेबखो बेसेबां गाज्रि जाखो बेखौ भारतनि जी भारतीय रिजार्व बैंक RBI बिनि जे प्रतिवेदन रिपर्ट रेबसुं बेहाय मोननो हादों। घरुवा चाहिदात नेतिबाचक प्रभाव विपर्ययर गब्बरलै भारतीय अर्थनीति। हादोराव जी चाहिदा बे चाहिदायाव नेगेटिव गोहोम गोग्लैदों आरो फैनायनि लामायाव एबा हाखराव थांनाय लामायाव भारतारि रांखान्थि बुंदोंमा द्वितीय ढौ 2 लाख कोटी टकार क्षति। बेसेबां क्षति जादों दासिम 2 लाख कोटी रां खहा भारतआ। बेनि उनाव मोनसे रादाब उच्च माध्यमिक आरो उच्चतर माध्यमिक परीक्षा बातिल विकल्पर सन्धान। हाईस्कुलनि मेट्रिक परीक्षा आरो HS नि 12 थाखोनि जे जोबथा आनजाद बेखौ बातिल खालामबाय आरो बिनि गुबुन राहा नागिरदों। रादाबखौ होदों दयानन्द पाठकआ। दा फरायसाफोरा आरो फरायसाल' नङा बिसोरनि बिमा बिफाफोराबो जोबोद उसुबादाव दं मा जागोन मा मागोन होननानै। दा बिनि उनाव फैबाय जे BJP लै कांग्रेसी रूपज्योति कुर्मी विधायक पद त्याग करिबने। मरियनी समस्तिनिफ्राय देरहानाय कांग्रेसनि बिजाथि रूपज्योति कुर्मीया दा कांग्रेसखौ नागारनानै BJP आव हाबनायनि खोथा ओंखारदों। दा बुंदोंमा बिथाङा हाब्लाथ' MLA खौ गारनांगोन। दा गारगोन ना गारा नैबे सोंलु फैदों। बेनिफ्राय फैबाय मोनसे रादाब अगणन समर्थकर स्लोगानर माजेदि मुक्त हल देबांगना सह 3 सतीर्थ। दिल्ली पुलिसा खायदा खुयदा खालामनानै देबांगनाखौ आरोबाव जेलाव दोनफिननो नाजादोंमोनब्लाबो नाथाय मैया बेखौ हगारनांबाय आरो बाहाय गोबां बिनि जे सापर्टार बे सापर्टारफोरा स्लोगान होनानै देबांगनाखौ लानानै फैयो। बिनि उनाव फैदो प्रत्युत्तर पाबो बैरी राष्ट्रले हुंकार सिंहर। राजनाथ सिंह जोंनि जे डिफेन्स मिनिस्टार बिथाङा मैया आसामाव फैनानै बे सिमना ओनसोलाव जे लामा गोदान बानायनाय बेखौ बेखेवो आरो बेहाय बिथाङा बुङो जे फिन मोनगोन भारतआबो फिन होगोन। जे गुबुनारि हादोर माने जोंनि नसुंसेनि हादोर चीन हादोरखौनो मैखोमै थांखिनानै बुंदों बे आरो चीनजों लोगोसे पाकिस्तान थाफागोन। बिनि उनाव फैदो बिनि उनाव रादाब दङ जोंहा मोनसे बे जाबाय राशिया राष्ट्रपति विशेष भावे तैयार करा एभिएटर सानग्लास उपहार मार्किन राष्ट्रपतिर। अबतकै डांगर शत्रु पुतिनक साक्षात राष्ट्रपति बाइडेनर। आमेरिकानि राष्ट्रपतिया जाबाय जो बाइडेन आरो सभियेट रासियाना जाबाय पुतिन। दा गंनैबो हादोरा सुथुरलाय नाथाय सुथुरबाबो आमेरिकानि राष्ट्रपति हादोरगिरि जो बाइडेना रुसियानि प्रेसिडेंट पुतिनखौ लोगो हमदों।
दा बेखौनो होनदों हबथागै दाङर हत्रु पुतिनक हायखा राष्ट्रपति बाइडेनर बेहाय आरो रासियानि पुतिन बिथांनो जो बाइडेना जोबोद दाम गोसा गंसे सानग्लास उपहारै प्रेजेन्ट होयो बे जाबाय अग्रदूतनिफ्राय बिनि उनाव फैदो जोङो थांसै नियमिया बार्ता नैबे नियमिया बार्तायाव रादाबफोरा दङ जे শুক্রবারে দিসপুরের গুরুত্বপূর্ণ বৈঠক আজি মেট্রিক উচ্চতর মাধ্যমিক পরীক্ষার চূড়ান্ত সিদ্ধান্ত দहाय বাতিল जाबाय न अग्रदूतआव नाथाय बातिलबाबो दस्रा राहा थानो हागौ आरो बेखौ नागिरनानैनो दिनै सेबा आरो काउन्सिला गोबां गुबुन आफादफोरजों माहारियारि आफाद फरायसा आफादफोरजों दिनै सावरायगोन गावसोरनि मावख'आव बे दा मोनसे रादाब अभयकुटिर किशोरी धर्षण हत्याकांड जंगल लुकाई थोआ मोबाइल फोन देखुवाबलिनी पलायनर चेष्टा प्रधान अभियुक्तर आरक्षीर गुलिचालनात गुरुतरभावे आहत पाखंड फरिजुल होननाया सासे जिनाहारि साथामनि गेजेरनि सासे जिनाहारिगिरि आरो बियो मैया क'क्राझार पुलिसखौ गाव मबाइल दोनखुमानायखौ खोन्थानो होननानै बै जाथाय जानाय जायगायाव अरनबारियाव लानानै थांनायाव बे खारखुमानो नाजादोंमोन अब्ला पुलिसा बेखौ गावनो बाध्य जादों गावनायाव बियो गाज्रि जखम जादों दा बरपेटानि फखरुद्दीन आली आहमेद मेडिकेल कलेजाव हाबनानै दङ दालाली दुर्नीति त्रस्तमान दिसपुर जों खोनादों जे गोदान सरकारा दालाली दुर्नीति एफोरखौ फोजोबस्रांगोन नाथाय दा बियो बांनोसो हमदों खोमा दिसपुराव क'क्राझाराव जे दालाली दुर्नीति एफोरो दालाल चक्रफोरा हाबदान हबले मुखलि आब्बान स्वयं मन्त्री आसामनि मन्त्री बिथाङा बयखौबो दालाल चक्रनिफ्राय साबधान थानो सांग्रां थानो आरो गोजानाव थानो थाखाय खावलायदों दा बिनि उनाव रादाब दङ जोंनि आखायाव देशत 35 दिन धरे आक्रान्ततকৈ সুস্থৰ সংখ্যা অধিক हादोराव इन्डियायाव 35 सान हमनानै जि मोजां जानाय अनजिमा कर'नानिफ्राय हामनाय अनजिमा बियो गाज्रिनिख्रुइ मोजांसिन ना बांसिन बे आरो बिनिफ्राय बेहाय रादाब मोनसे दङ एयार इन्डियार निजुक्तिर नामत अखमर निबुनुक प्रबंधना दिल्लीर अहादु चक्र बेफोरनि थाखाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा आरो बिमा बिफाफोरा अराय सांग्रां जानाया गाहाम मिथिनाया गाहाम जे एयार इन्डियानो जाथों बा जेट एयारवेज जाथों इन्डिग' जाथों बेफोराव सोसननायनि नामाव एयार हस्टेस बेनिफ्राय गुबुनफोर साख्रि बेफोराव सोसननायनि नामाव सेंग्रा सिख्लाफोरखौ थगायनानै लाख लाख थाखा जायो दा बे रादाब होदों जोंनि आसामनि सेंग्रा सिख्लाफोरा एबारबो माखासे मानि थगायजादों बे जाबाय दानिया जों थांनोसै आमार अखम रादाब बिलाइयाव आमार अखम रादाब बिलाइयाव गिबियावनो दङ 31 जुलाइ CBSEर फलाफल राज्य परीक्षार सिद्धान्तय लब परानाय 31 जुलाइयाव CBSEआ रिजाल्ट होगोन नाथाय जोंनि हादोरसाना आसामनिया आनजाद खुंनायनि थांखिखौनो लानो हायाखै मा जागोन बेखौ बुंदों बिनिफ्राय होनदों मा
কয়লা সিন্ডিকেট উৎখাত অভিযান করিমগঞ্জর দ্বিতীয় সহ পরিবহন বিষয়া নিলম্বিত কয়লা সিন্ডিकेटखौ बयबो खोनायो बिराद लाभजनक बे बिजनेसा बेहाय सिन्डिकेट खालामो राजखान्थि नेताफोरा आरो अफिसारफोरा दा बेहाय होनदों मा जे करिमगन्जआव द्वितीयखौ लाफानानै जे ट्रेन्सपर्ट अफिसार बे ट्रेन्सपर्ट अफिसारखौ हमनो मोनदों आरो बिसोरखौ सासपेनसन खालामदों साख्रिनिफ्राय बिनिफ्राय मोनसे मोजां खबर ग्राहक नाहिल नगाव कासार कागज कलर निलाम बातिल निलामाव निलाम होनो होननानै फोसावदोंमोन नाथाय निलामनि जे आर्नेस्ट मानि होनानै माबा खालामना आपिल खालाम बा आरज गाबनाय बे समा बारग'लाय लांबाय सासेबो माबायाव निलामाव बाहागो लानो फैयाखिसै बेखायनो मा जादों नगाव आरो कासारनि जि पेपार मिल बे पेपार मिलनि निलामा बातिल जाबाय बिनिफ्राय नैबे मोनसे रादाब नगावत एसपीर स्क्वाडर जवानर पकेटत ड्राग एसपीनि स्क्वाडनि पुलिसनि जवाननिफ्रायनो ड्राग मोननो हादों आरो दायनिगिरिया जाबाय इस्राफिल हुसैन बेनिफ्राय मोनसे रादाब दङ जगिगपार रेस्टुरेन्ट स्वास्थ्य विभागर कर्मचारी सह आटक 6 जुवारि सावस्रि बिफाननि मावथिफोरबो दङ अफिसार आरो गुबुन 6 जुवा गेलेग्राफोरखौ हमनो हादों जगिगपायाव बिनिफ्राय रादाब दङ 10 দিনৰ সময়সীমা কেতিয়াবাই উকলিল স্বাস্থ্যমন্ত্ৰীৰ ঘোষণাৰ পাছতো বঙাইগাঁৱত কাৰ্যক্ষম নহল ICU সেৱা जोंनि जे स्वास्थ्य बिफाननि सावस्रि बिफाननि मन्त्रि केशव महन्त बिथाङा घोषणा खालामनायनि फोसावनायनि उनावबो बङाइगावआव ICU बे सार्भिसा जाफुङाखै दाबो ICU होनो हायाखै बेनिफ्राय मोनसे दङ मोनसे रादाब दङ बे जाबाय खेलानि साउदाम्पटनाव बतरर बिगिनिर आशंका बेनिफ्राय सुइजारलेण्डआव हरुवाय प्रथमै नकआउटत इटाली सुइजारलेण्डखौ फेजेननानै इटालिया गिबियावनो नकआउटआव हाबबाय बङाइगावत मुम्बाइर अपहृत किशोरीक उद्धार अपहरणकारीक आटक मुम्बाइनिफ्राय सासे सिख्लासाखौ खावनानै लाबोयो आरो बेखौ बङाइगाव हमनो मोनदों आरो जाय लांखारबोनाय मानसि बेखौबो हमनो हादों आरो लाबोखारग्राया जाबाय आहाद लस्कर बेबो मुम्बाइनिनो आरो लाबोखुमा जानाया गुलाबसा शेख बेनिफ्राय जोङो गुबुन रादाब बिलाइयाव थांदिनिलाय बे जोब्बाय दानिया फैदो अखमिया प्रतिदिन रादाब बिलाइयाव अखमिया प्रतिदिन
रिजार्व बेंकर जून माहर बुलेटिनत उद्वेगजनक तथ्य कर'नार द्वितीय ढौत देशर अर्थनीतित 2 लाख कोटी टकार लकसान बिनिफ्राय विद्युत मासुल केन्द्र करी बृहत कारसाजी मोब्लिब गोहोनि जी बिल बे बिलखौ लानानै जोबोर कारसाजी सोलिगासिनो दङ विभागीय दक्षतार अभावते लकसानाव सन्मुखीन हई निरिख बृद्धिरे ग्राहकक माधबार सोरनि थाखाय लकसान जादों मोब्लिब बिफाना बे गावसोरनि मावथिफोरनि थाखायनो सोरबा अलसिया सोरबा सिखाव बिनि थाखायनो लकसान जादों नाथाय दा बियो गावसोरनि लकसानखौ बे बिफाना गावसोरनि लकसानखौ बोखांनो थाखाय ग्राहकफोरनि सायाव दाय जाबसिनदों बा बिबान जाबसिननानै होनो आवगायबोदों बछरी 1320 कोटी संग्रहत व्यर्थ शक्ति विभाग बेसेबां लस जोबोद लस 1320 कोटी लस बोसोराव बेनिफ्राय जाबाय उच्चतम न्यायालयत CBSE दाखिल करिले मूल्यांकन सूत्र CBSE सुप्रीम कोर्टआव मोनसे इभालुएशन जी फर्मुला बे फर्मुलाखौ दाखिल खालामदों बेसेना जाबाय 30:30:40 नम्बर बिनि भित्तियाव रिजाल्टखौ होगोन बिथांमोना 30 जुलाइयावनो क्लास 12 नि HS फाइनल नि आनजादखौ होगोन आरो बिनि उनाव फैदो मोनसे रादाब कर'नार माजते उपायुक्त सकललै सरकाराव निर्देश सरकारा आसाम सरकारा अर्डार होदों DCफोरनो जे बे कर'नानि समावनो मोनसे खामानि मावफुंनांगौ बे खामानिया जाबाय आधार रेजिस्ट्रेशन खालामनाय 31 आगस्तनि गेजेरावनो आधार रेजिस्ट्रेशन खामानिखौ बयबो मानसिफ्रा खालामजोबनांसिगौ जायफोरा खालामाखै बिसोरबो खालामनांसिगौ नङाबा बन्द जासिगोन बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय मोनसे रादाब दङ ब्लेक फांगासर सको हेरुवाले मुम्बाइ तिनि हेवे ब्लेक फांगासाव मा जायो जों बेखौ एसेबां मिथिया नाथाय मुम्बाइआव 3 गथ'आ 3 खुदियाया मेगन दोहोनखौ खोमानानै लानांबाय प्रतिखेतर प्रथम पालि नलुआ पर्यन्त गुवाहाट पर्यटकर प्रवेश निषेध बेनि थाखायनो जे कर'नानि आरो ब्लेक फांगासनि थाखायनो मा खालामदों दा गवायाव जे जायफोर थांग्रा बिसोरो फार्स्ट द'जखौ लायागौमानि थांनो मोना बेखौ होनदों बेनिफ्राय मोनसे रादाब अखम बंगर जन्तु बिनिमय आसाम आरो बेंगलनि गेजेराव मोनसे जुनार हरलायलायनायनि रादाय अखमे पश्चिम बंग दिब 20 टाकाय रयेल बेंगल टाइगार उल्टासे मोसानि मुङा मा रयेल बेंगल थानांगौ बेंगलावनो नाथाय दा आसामासो उल्टा वेस्ट बेंगलनो मा 20 रयेल बेंगल मोसाखौ हरगोन जे मैया जों मोनदोंमोन मानास नेशनेल पार्कआव मा 10 दंमोन आगोलाव नाथाय बांबाय 45 सिम बे मोजां रादाब बेनिफ्राय मोनसे रादाब खेलानि तिनि पेसारेरे नामिबो विराट कोहलीर दल किवी बाहिनी आत्मविश्वासी जे वेस्ट इंडिज बिसोरो जोबोद माबा आसा खालामनानै दङ अब्लाबो इंडियानि टीमा जोंनि इंडिया टीमा फाइनालनि थाखाय थागथियारि जादों सोरनि बेरेखायै गेलेगोन निउजिलेन्डनि बेरेखायै
मोनसे आरो रादाब गाज्रि रादाब खामानि गैयैफोरनि थाखायथ' नंगौआनो खामानि गोनांफोरनि थाखायबो बे जाबाय स्वयंक्रिय प्रजुक्ति बाबुकी करियाइसे परम्परागत कर्मसंस्थानलै अटोमेटिक जी माने माबा प्रजुक्ति टेक्नोलॉजी बियो मा खालामदों साख्रिनि फोथाराव जोबोद गिख्रंनाय लाबोदों मानो होनब्ला साब्रै मानसि साबा मानसि मावनो हानाय खामानिखौ कम्पिउटार गंसेयानो मावसै 10 जन मानसि मावनो हानाय खामानिखौ मेसिन गंसेयानो मावनो हासै नैबे खोथाखौ बुंदों आरो 3 निजुत साख्रि दानजासिगोन 3 निजुत साकरि कर्तन करिब आईटी प्रतिष्ठाने आईटी आफादा 3 निजुत साकरि दानसिगोन बे जाबाय बेनि उनाव मोनसे रादाब बरपेटार असास्थ्यकर मांखर बाजार प्रशासनर अभियान बरपेटानि जे बेदर फाननाय बाजार बेदरनि बाजार बे बाजाराव सावस्रिनि देहानि मोजांनि जेबो थासारि गैया बेनिखायनो 16,000 टकार जरिमाना 7 दखान बन्ध बे बेदर फानग्राफोरखौ 16,000 टाका जरिमाना आरो गंस्नि दखानखौ बन्द खालामनानै होबाय आरो धुबरी गलगन्जनि मोनसे रादाब बिसिनि धुबरी गलगन्जनि पुलिसा हमनो हादों ब्राउन सुगार निसा जातीय टेब्लेट सह 3 जन ग्रेप्टार मटरसाइकेल जब्द ब्राउन सुगार आरो गुबुन निसा बेसादनि जि टेब्लेटफोर बेखौ रोगानानै फानग्राफोरखौ 3खौ हमनो हादों आरो मटरसाइकेलबो हमनो मोनदों मटरसाइकेलबो जब्द जादों बे जोब्बाय दानिया जों थांनोसै जोंनि आखायाव गोग्लैनाय मोनसेल गांसेल इंराजि रादाब बिलाइ बे जाबाय दा सेन्टिनेल बेहाय होदों लीना खान begins stint as Biden's FTC chiefs लीना खान होननाय आइजा बाइडेननि जो बाइडेननि आमेरिकानि जि हादोरगिरि बिनि FTC चिफ जादों आरो बाहाय बुंदों बेखौ पेज जियाव नुगोन मोनसे रादाब आरो we preach peace but ready to reply aggressor राजनाथआ बुंदों जोङो गोजोन लुबैयो गोजोन जों खावलायो नाथाय सोरबा जोंनि हेंथायै गसंब्ला जोङो बिनि फिन होनोबो राजि बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय Indian Army top brass discuss threats from China Pakistan इन्डियानि भारतारि आर्मिनि जे गोजौथार अफिसारफोर टप ब्रास अफिसारफोर बिथांमोना चाइना आरो पाकिस्ताननिफ्राय फैनो हानाय खैफोदनि बागै सावरायदों बेनिफ्राय दङ मोनसे मोनसे होनदोंमा रेसपेक्ट डक्टर्स एन्ड मेडिकेल स्टाफ जोंनि आसामावल' नङा गुबुनावबो जागासिनो दङ डाक्टार नार्सफोरखौ मिसबिहेव खालामनाय अनागार खालामनाय आरो इनायै बुग्लुं सुग्लुं खालामनाय बेखौ बन्द खालामनो खावलायदों बे जोब्बाय बेनिफ्राय दा जों थांदिनि मोनसे रादाब बिलाइयाव बे जाबाय बांला गांसेल रादाब बिलाइ बे नामा जुगसंख बाहाय लिरदों माद्रासा बंधेर विचार अदालते सरकार के हलफनामा दाखिल निर्देश आसाम सरकारा माद्रासा
स्कुल बन्द खालामनो अर्डार होदों आरो बेखौ लानानै बे माखासेफोरा बेनि बेरेखायै माबायाव सुप्रिम कर्टआव केस होदों माने हाइकर्टआव केस होदों आरो हाइकर्टआ बै आसाम सरकारखौ माद्रासा बन्द खालामनायनि नामाव जा अर्डार होदों बिनि हलफनामा होनो थाखाय बिथोन होदों। उत्तर पूर्व मजबूत হলেই माध्यमिक এইচএসএস না হলে মূল্যায়নের ক্ষেত্রে বিশেষ ব্যবস্থা बे যদি मेट्रिक आनजाद आरो এইচএস फाइनाल आनजादा जायाब्ला गुबुन राहायै माबोरैहाय इभालुएसन खालामगोन बेखौ बुंदों आरो मोनसे रादाब बे बेंगलनि गणना त्रुटिपूर्ण नंदीग्रामे भोटेर रिजल्ट के चैलेंज जानिए हाईकोर्टे ममता बेनार्जिया दा बेंगलनि चीफ मिनिस्टार बिथाङा नंदीग्रामाव दारायदोंमोन नाथाय जेनदों शुभेन्दुनि बेरेखायै दा बियो दाबि खालामदों जे बे भट साननाया गोरोन्थि जादों गाज्रि जादों दा बेखौ सानफिननांगौ साननायखौ चेलेन्ज खालामनानै बिथाङा हाइकर्टआव आपिल खालामदों। बेनिफ्राय मोनसे रादाब बे रादाबा जाबाय पीयूष हाजरिकाया बुंदों बहरी सत्र रक्षा करबई बहरी होननाय जायगा दङ बरपेटा टाउननिफ्राय खोला सानजाथिं आरो बेहाय मोनसे हत्र दङ बे हत्रखौ रैखा खालामगोन होननानै पीयूषआ बुंदों आरो सोरनि दखलाव बे सोरनिबा हा साग्लोबनायनि थाखाय नङा ब्रह्मपुत्र हा खुरखानायनि थाखायसो बहरी हत्रआ खैफोदनि मोखाङाव गोग्लैदों। बे मोनसे रादाब दङ 30 जून अवधि राज्य कापाबे बाम दल गुलि लेफ्टिस्टफोरा 3 जून हालागै सारा राज्योखौनो आसामखौनो सोमावग्लुंगोन बे खोथाखौ बुंदों। बेनिफ्राय मोनसे रादाब अरुणाचले बर' जंगि खाथि उतखात अरुणाचलाव लायनो बर' थिउरियाफोरनि माबा मोनसे घाटि मोननो हादों आरो बेखौ माने नुनो हादों आरो बेखौ उतखात खालामदों पुलिसा। बेनोसै जुग संखनिफ्राय बिनि उनाव दङ अखमिया खबर बेहाय रादाबा दङ मोनसे गाज्रि रादाब बे जाबाय 10 निफ्राय 17 बोसोरनि हौवासाफोरा 10 পৰা 17 বছৰীয়া অসমৰ ল'ৰা ছোৱালী অত্যাধিক ড্ৰাগছ আসক্ত 10 निफ्राय 17 बोसोरनि आसामनि हिन्जावसा हौवासाफोरा जोबोद ड्राग्सआव गबनानै दङ आरो बेहाय जोंनि बर' हारिनाबो खोब गाज्रियै हाबबाय बेयो गिख्रंथाव जानानै दङ। जोंहा हारिनि दैदेनगिरिफ्रा आरो माहारियारि आफादफोरा बेखौ बोस्रांनो थाखाय नाजानांगौ। बेनिफ्राय मोनसे रादाब सरकारी निर्देशक अवज्ञा करी सीबीएसईर शिक्षार्थी एकादश श्रेणीत नामभर्ती सरकारनिफ्राय निर्देश होदोंमोनबा क्लास 11 रावखौबो एडमिशन होथ'नो मोना होननानै सीबीएसई निखौ नाथाय सीबीएसई नि आरो दस्रानिखौबो सीबीएसई बेखौ मानिया हलासिनो गथ'फोरखौ क्लास 11 थिसनदों। दिसपुरक अंगुस्थ प्राइभेट स्कुलफोरा दिसपुरखौ आसि बिमा खोन्थादों होननानै बुंदों आरो
बिनि उनाव जाबाय नब्बे लाख टकारे राभा सांस्कृतिक प्रकल्पर आधारशिला स्थापन सांसद दिलीप हैकियार बेयो भेरगावनि रादाब भेरगाव आरो बेहाय जोंनि जि माबा सांस्कृतिक बिफाननि मोनसे प्रजेक्ट जागोन आरो बेयो 90 लाख रांनि आरो बेखौ आधारशिला गायसनदों फाउंडेशन स्टोन गायसनदों मेम्बार्स ऑफ पार्लियामेंट MP दिलीप सैकिया बेनोसै बिनि उनाव जोंहा रादाब बिलाइया दंबावोमोन नैबे दैनिक जन्मभूमि सम गैला बेखायनो जोङो मोनसेल' रादाब बिनिफ्राय फरायनोसै 2-4 सप्ताहर भितৰত देशत আহিব कर'नार तृतीयটো ढौ जोङो सांग्रां जानाया गाहाम 2 निफ्राय 4 सप्ताहनि गेजेरावनो कर'नानि 30 दोहौआ फैगोन बे खोथाखौ बुंदों एखायनो जों सांग्रां जानांगौ गामिफोरावबो जोबोद बियो साफागोन बेखायनो गामिनि मानसिफोराबो सांग्रां जानांगौ सहरांचल कोविड संक्रमण क्रमान्वये ह्रास ग्रामांचल संक्रमण उद्वेगजनक सोहोर ओनसोलाव खमायनो हमदों नाथाय गामि ओनसोलाव बे बांनो हमदों गाज्रि रादाब बियो गाज्रि खौरां बे थांबाय बेनिफ्राय जोबथा रादाब बे जाबाय दैनिक अखम नैबे दैनिक अखम बेहाय रादाबा दङ निर्वाचन प्राककाলত बाजेट व्ययर प्रस्ताव 18,560 कोटी बृद्धि केन्द्रই সময়মতে সকলো পুঁজি নিদিয়াত প্ৰত্যাহ্বানত বিত্তমন্ত্ৰী অজন্তা নেওগ जोंनि आसामनि रां बिफाननि मन्त्रि अजन्ता नेवगा खैफोदाव गोग्लैदों ओरैबादियाव जे सोरखारा मिरु सोरखारा खोथा होनाय बादियै थिक समाव रांखौ होजोबियाव बे दा निर्वाचन प्राककाल बाजेट व्ययर प्रस्ताव प्राककालत बाजेट व्यय प्रस्ताव 18,500 कोटी टाका बांबाय बेनिफ्राय राज्यर 50 लाखे लले भेक्सिन आजिरेपरा दैनिक 1 लाखर लक्ष्य जोंनि आसाम हादरसायाव आसामाव 50 लाखनिबो बांसिन मानसिया भेक्सिन लाबाय आरो दिनैनिफ्राय सानफ्रोमबो 1 लाख मानसिनो भेक्सिन होनायनि थांखि बे बेनिफ्राय मोनसे रादाब दङ बे रादाबा जाबाय आजिरेपरा विश्व टेस्ट चेम्पियनशिपर फाइनल बे इंडिया आरो वेस्ट इंडिजनि गेजेराव निउजिलेन्डनि गेजेराव जाग्रोगोन बे खेलाखौ होनदों बेनिफ्राय सुइजारलेन्डआव हरुवाय इटाली प्रथमे दल हिसाबै प्रि क्वार्टाराव बेखिनियानो दिनैनि गाहाय रादाबा दंबावोमोन मोननैसो नाथाय समनि आंखालनि थाखाय बेखौ फरायजोबनो हायाखै आं बेखिनिखौनो